खुलुमबाय and hey my darling subscribers. नैबे जाबाय आंनि फंबाय लुद्रुगा फंबाय होननानै बुङो बेखौ. बेनिफ्राय दा आं घग्रापाराव थांनो ओंखारदों स' जुदि नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादों. ओमफ्राय आङो दाबो साननानैनो मोनाखै आं मानि सायाव भिडिअ बानायगोन. नायलांबाय थादों नोंथांमोनाबो नायलांबाय थाबा मिथिगोन. बेलासि मोनाहांबायानो गैला दोङो दस' इमान बेरदो वाव नंला जि बरिया नुयो गुड मर्निं जोंहानि हिसानसालियाव नैबे हिसानसालि जोंहानि ओमफ्राय बेयाव सैमा फिसा जादों आं बेखौ नायहैनि र' आं बिमाखौ नुगासिनो खिन्थु फिसाखौ नुफेराखैमोन आरो दिनै नायनो गोग्लैगोन इयो अ माय गड देरबाय नैबे जोंहानि हिसानसालि लोगोफोरनिफ्राय बेयाव सैमा फिसा जाफैदों खमैबो 10टा 11टासो जादों आरो ओमफ्राय बिराद मोनामदों मोनामनायनि थाखायनो हिसानबो दानो हाया मानोबो हाया जादों बे रुमाव हाय गुड इभिनिं मोनाबायानो बेनिफ्राय आं दा बारियाव थांनो नागिरदों बन लायनो थाखाय अर लागायनि लाइक फिल्टारखौसो नुदों बेखैजाय दङ अरदाबाव अर जरायनि अर सायनि ओमफ्राय साहा लोंनि नै लोगोफोर फिथा बानायदो कला साफ्रि फिथा होननानै बुङो आखाया कला साफ्रि फिथा होनना बुङो जोंनिखैजाय माइरं गुन्दैजों बानायदों थगायदों ओमफ्राय इयो खिथागासिनो जों माबायदि सिख्ला नांगौनो मोखांखौ खिथिना हो बे नेरसोन मुङा नेरसोन फिथाखौ खद जायाखै होननानै बुंदो दा मोनानि 6:30 जाबाय ओमफ्राय दिनै जाबाय नेक्स्ट डे गाबोन फुङाव लोगो मोनगोन hey लोगोफोर दिनै जाबाय नेक्स्ट डे बेनिफ्राय आं फुङावनो सिखारदों दा जाबाय 5:30 फुंनि ओमफ्राय गुड मर्निं आरो आं एसे थाबायनो नागिरदों मर्निं वाकआव थांनो नागिरदों साननैसो जों खारनो स्टार्ट खालामदों ओमफ्राय आंजों सानै लोगो दंबावो ओमफ्राय जों दिनै थाबायनो नागिरदों आरो खारनो गोसो गैया ओमफ्राय नैबे भिडिअआ जाबाय जोंहा अमा लाबोदोंमोन अमा फिसा बरमानिफ्राय बेबो सप्तासेसो सिगांनिनो भिडिअ आपल'ड खालामनो होननानै बानायखादोंमोन ओमफ्राय आदा जानानै दं ओमफ्राय नैबे दिनैनि फुजानि भिडिअजों सरजाबनानै होदेरबाय आरो लोगोफोर दिनै जाबाय डे 4 बेनिफ्राय दिनै जोंहा पुजा होनो नागिरदों न'नि आघोन मांखोनि बेनिफ्राय नैबे आबौ सासे गामिनिनो अजा आरो गामिनि अजा माने ओरैनो रायसननानै होनाय फुजाफोर होयोब्ला ओमफ्राय उन्दैयाव जों लोमजायोब्लाना जोंखौ आबौआनो रायसन फैयोमोन आरो ओंखायनो बे आइ फंबाय बेनिफ्राय पुजा खालामगासिनो जोङो बयबो रेडि खालामगासिनो नैबे गामिनि आदै सासे ओमफ्राय नैबे जोंहानि बिसहरियाव पुजा होनो थाखाय थांबायमोन जों बयबो जों माने जोंहानि न'नि मानसिफ्रा आं थाङाखै ओमफ्राय फंबाया पुजा खालामगासिनो ओमफ्राय आबौआ खिन्था होगासिनो मा खालामनांगौ मा खालामनाङा ओमफ्राय बाबाबो गैयामोन नालाय बेनिखायनो फंबायानो होबाय पुजाखौ बाबाया डिउटियाव थांदों माबाखांबाय आरो माबाखांबाय खनसे जों फैबाय थादो हेल' गाइस तो भिडिअखौ मोजां नांबा लाइक खालामनांगौ थांनोसै फारायाव हाथारखांबाय हानसेन सायखं ओमफ्राय आंनोबो मा खालामबाय दफांखौ फथा लाबाय जोङो फथा मोजां नुदोंना बिराद मोजां मोनो ना फथा लानानै पुजा होखांनायनि उनाव सायख'आ मोजां मोनो ना मोना फथा लानो ओमफ्राय देमस्रि फैदों
दिन्थिनानै होनि रं बेक केमेरा नुहुरनानै थाथारलायो नुहुरनानै थानो नाथारलायो भगबान हे लोगोफोर नै जोङो दा पुजा होखांबाय नालाय बेनिखायनो जानायनि रेडि खालामनाय जानायखौ संनो नागिरदों ओमफ्राय संगासिनो जोङो आदै आइ बाबु इनिफ्राय सायखंजों आंजों हेल्पार आं नोंथांमोननो दिन्थिनि मा मा खालामगासिनो दङ बिसोरो माने ओरै हाकार खालामो इनिफ्राय फारेव सायखांबाय जोङो ओमफ्राय बेदरखौ बाहेरनिफ्रायनो बायनानै लाबोखादों साफाखौनो ओमफ्राय दा फंबाया संनो नागिरदों ओमफ्राय अनलाखौ आइया संनो नागिरदों आं नोंथांमोननो दिन्थिनानै होनि आंनि फंबाय इयो बेदर संगासिनो नै संग्राफोरा ओमफ्राय बाबुआ मुला होनायनि रागा जोंगासिनो आलु गोजादो संनो लुगैदोंमोन आलुबो होनो नागिराखैमोन न' इयो बिलाथि गोजादो संनो नागिरदोंमोन खिन्थु दा मानसि बुरजाखायनो मुलाबो होबाय आलुबो होबाय 15 जन आदै ओमफ्राय आइ ओमफ्राय सायखं ओइयाव संगासिनो ओमफ्राय जोंहानि न'आ बोरायबाय माबायाव दिन्थिनानै होनि लोगोफोर आं मा जादों उन्दुनानै दङमोन बेनिफ्राय खाफाल माननायाव बावनानै ओरै हुफ्लांना लादोंना ओमफ्राय दा फथाया नायसुन भुट बायसा बेनिफ्राय नैबे ओंखाम जानो समावमोन आं बारा भिडिअ लायाखिसै सायखंखौ लानो थिनदोंमोन नाथाय बि मा खालामदों मबाइलखौ लानानै गेम गेलेबाय थादों बेनिफ्राय बारा भिडिअ खालामनाय जायाखिसै आरो ओमफ्राय टर्च लानानै आंनि फंबायजों आइजोंनो स्कुटिनि साबि नागिरगासिनो दङ बिसोरो स्कुटिनि साबिया गोमादोंमोन दा मोनफिनबाय बेनिफ्राय सिगांनि रेकर्डिंफोराव माने भइस अभारफोराव दावराव खोनादों न' खाथियाव एसे खामानि सोलिगासिनो दङमोन सिगाङावनो आङो दिन्थिदोंमोन दि भिडिअ क्लिपाव सैमा फिसा ओमफ्राय नैबे एसे देरबाय आरो भिडिअआ एसे सिगांनिमोन नालाय दिनै सप्तासेसो जाबाय आरो बे भिडिअआ सिगाङाव दिन्थिनाय भिडिअआ ओमफ्राय नैबे सप्तासेसोनि उनाव नैबे बाय देरहांबाय ओमफ्राय नैबे खाथि खाथि फैनो रोंनाय जाबाय मम' बुलिखौ मम' फाइन खाथि दं असरत जा जुयो जानाय फिसा जानाया नै नोंदोलाय बेसां गेलेनो मेंबाय नामा दा मोनाबायानो ओमफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौहाय जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय देमसि जानाव फैदों जोङो